हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एमजे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे घन्टा बाटनखौबो थुना होदो। हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एमजे इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन ड्राम्स दामनाय। दाख्लैनो खिन्थाखादोंमोन आं ड्राम्स दाख्लैनो खिन्थानाय माबायदि दामो, अब्ला नोंथांमोननो दिनै फारि फारि खिन्थागोन लिरनानै। अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय। लासै लासै खिन्थादों लिरनानै, अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो। लोगोसेनो दाख्लैनि दुक दुक दामनाया माबायदि दामो, अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो। लोगोसेनो जुदि नोंथांमोना एबा आंनि चेनेल दिनैसो गोदानबा, अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो, जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामनाय नोंथांनावबो गिबिसिन सौहैयो। लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायनासै फैदो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना दिनै नायदो, नोंथांमोना दाख्लै खिन्थादोंमोन बेखौ माबायदि दामो होनना नोंथांमोना दाख्लै खिन्थादोंमोन दिनै फोरोंगोन होननानै। अब्ला नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थालांसिगोन। लोगोफोर आं लिरना लानो, लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था, आं लिरना लाग्रोनो। लोगोफोर नै अब्ला नायदो नोंथांमोना आं नै बेफोरबायदि जागोन बेयो दाख्लैनि बायदिना। हाइ हेडआ खननैया नैबे खननै। लोगोफोर नै नोंथांमोना नायना ला, नैबे लिरनायाव हाइ हेड ओइट होखादों, देन ड्राम्स केयाव किक एबा फुट। नै लोगोफोर नोंथांमोना नायदो, नै दाख्लै ओरै होदोंमोन आङो, नै नोंथांमोना मिथिखागोन। खननै होदोंमोन लोगोफोर, दिनै खिन्थालायला आं जास्ट ओरैनो खिन्थाबाय नोंथांमोननो। अब्ला नै नोंथांमोना नायदो, नै दिनै हाइ हेडआव दं खननै, फार्स्टआवनो गिबियावनो खननै दं, खननै किकआ फार्स्टआवनो थाखागोन, ओरै किकआ थाखागोन। बिनि उनाव नै बेयाव मोनसेल' सेकेन्डआव 1 2 3 4 5 1 2 3 4 5 काउन्टनि लोगोफोर, बियो 8नि नङा, दुक दुकटा होननाय। अब्ला नोंथांमोना नै नायदो, गिबियावनो दं हाइ हेड, 1आव दङ हाइ हेडजों किक, बिनि उनाव दङ हाइ हेड मोनसे, बिनि उनाव ड्राम्स, बिनि उनाव दङ लगे लोगोफोर नाय नैबे खननै, हाइ हेडआ खननै, ओमफ्राय दङ किक, बिनि उनाव दङ हाइ हेड खनसे, बिनि उनाव दङ लगे नै हाइ हेडजों ड्राम्सजों। अब्ला नोंथांमोना मोजां नायदो, नै नोंथांमोना आं बुजायबाय। नै गिबियावनो दङ 1आव दङ हाइ हेड खननै, ड्राम्स माबा किक, बिनि उनाव दङ हाइ हेड मोनसे, ड्राम्स, बिनि उनाव दङ हाइ हेड मोननै, ओमफ्राय किक, बिनि उनाव दङ हाइ हेड मोनसे, किक मोनसे, बिनि उनाव दङ हाइ हेड मोनसे, ड्राम्स मोनसे। अब्ला नोंथांमोना बुजिबाय। नोंथांमोना आं फारि फारि खिन्थानो, नै लोगोफोर नोंथांमोना नाय, नोंथांमोना आं दिनै मोननै खिन्थागोन लोगोफोर, मोननै लोगोफोर नायदो। गिबियावनो दङ नै नोंथांमोना नै लिरनायाव नायबानो जाबाय। गिबियावनो दङ हाइ हेड मोननै, किक मोनसे। अब्ला मा जागोन नायदो लोगोफोर, आं लासै खिन्थानो, बिदि जासिगोन दाख्लैनि बायदियानो। बिनि उनाव दङ ओरै जागोन, बिदि जागोन। बिनि उनाव दङ लगे नै लोगोफोर नाय, बेयो थांबाय 1, आं लिरलायासै, नैयाव 1 जागौमोन, बेफोरबायदि 1 2 3 4 5 बेफोरबायदि जागौमोन लोगोफोर। अब्ला 1 नाम्बाराव दङ ओरै खननै, बिनि उनाव दङ 2 नाम्बाराव खनसे, बिनि उनाव दङ 3 नाम्बाराव खननै, नै फार्स्टनियानो खननैया फैफिनबाय। बिनि उनाव दङ 4 नाम्बाराव, ओहो बिदि नङा, खननै थांखाबाय नालाय नैयाव, बेयो खननै, ओमफ्राय हाइ हेड आरो किक ओरै जासिगोन। ओमफ्राय बिनि उनाव दङ हाइ हेड आरो ड्राम्स, बिदि लोगोफोर। अब्ला बेफोर माबायदि जागोन नै नायदो नोंथांमोना, बेफोरबायदि जागोन। अब्ला नोंथांमोना एसे स्पिडआव खिथाबावनो, एसे बांद्राय स्पिडआवबो नङा, नोंथांमोना जास्ट रोंनायनि नै ओरै टाक दुक जाबाय नालाय, बिनि उनाव लगे फैखादो, बिदि ओरै नै ओमफ्राय लगे फैदो आरो खनसेबाव लोगोफोर। नोंथांमोना लिरनायाव नायबानो बुजिगोन, थेवबो आं नोंथांमोननो फारि खिन्थाबावनो। नै ओरै नै टाक नै बिसिम फैबाय, 3 नाम्बारसिम फैबाय, 3 नाम्बारसिम टाक फैनाय लोगो लगे ओरै होबानो जाबाय, बेफोरबायदि नै। अब्ला नै बिदि फैबाय, नै खननै थांखाबाय 3 नाम्बारसिम, ओमफ्राय लगे होदेरबानो जाबाय। नोंथांमोना स्पिड दामबानो जाबाय, लासै फार्स्टआव लासै दामग्रो नोंथांमोना, ग्रोब मिलायनो, ओमफ्राय उनाव स्पिड दामबानो मिलायनो हागोन नोंथांमोना। लासै दामबा नोंथांमोना बेफोरबायदि खोनानाय नङा, दुक दुकटाखौ खोनानाय नङा, बेफोरबायदिखौ खोनानाय नङा, एसे बेलेग खोनागोन लासै दामबा। नोंथांमोना फार्स्टआव गिबियावनो लासै दामग्रो, बिनि उनाव गोसा दामबानो जाबाय। लासै नोंथांमोना मिलायनो हाग्रोनाय नङा, बेनिखायनो लासै दामनानै मिलायग्रो। ओरै 1 नाम्बाराव दङ, बिनि उनाव दङ 2 नाम्बार, बिनि उनाव दङ 3 नाम्बार, बिनि उनाव दङ 4 नाम्बार, ओरै दुक जाखागोन नालाय नै 3आव,
बिदि होदेरना होबानो जाबाय लोगोफोर ओरै बिदि जाखाबाय नालाय होदो 4 जों 5 जों होदेरबानो जाबाय नोंथांमोना जास्ट गिबि दामजों बिदि खालामबानो जाबाय लासै लासै बिदिनो नोंथांमोना स्पिडखौ बारायलांबाय थादो स्पिडखौ बारायलांबाय थादो अब्ला बेफोरबायदि जासिगोन अब्ला बेफोरबायदि जासिगोन अब्ला जास्ट नोंथांमोना बुजिबाय होननानै आं बुजिबाय लोगोफोर नोंथांमोना आं फारि फारि खिन्थाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौ रोंबाय अब्ला बिनि उनाव फैगोन नेक्स्टआवबो आं खिन्थानो र' नेक्स्टआव बेलेग खिन्थागोन आं लोगोफोर आं लिरना लाग्रोनो अब्ला नै लोगोफोर नायदो नैफोरबायदि सेकेन्डनिया नैबे सेकेन्डनिया नैबे थांबाय दहायना नैबे थांबाय अब्ला नैबेखौ फोरोंगोन आं लोगोफोर अब्ला नैफोर माबायदि जागोन आं गिबियावनो दामना खिन्थाग्रोन लोगोफोर नाय दुक दुक टा दुक दुक टा टा दुक दुक टा दुक दुक टा टा बिदि जागोन लोगोफोर अब्ला नाय बेफोरबायदि जागोन अब्ला नोंथांमोना आं फारि फारि बुजायना खिन्थासिगोन नै लोगोफोर नाय गिबियावनो दङ बेयो 6 काउन्टनि जागोन नै 1 2 3 4 5 6 नि अब्ला नै गिबियावनो दङ हाइ हेड ड्राम्स किक अब्ला नै गिबियावनो दङ 1 नाम्बाराव दङ खनसेल' जागोन बेयाव लोगोफोर नैजि खननै नङा लोगोफोर ओरै नङा बेफोरबायदि नङा अब्ला नै लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायदो नै अब्ला दं 1 आव दङ नै लोगोफोर नाय 1 आव नैबे 1 आव हाइ हेडजों किकजों अब्ला ओरैबायदि जागोन ओरै ओमफ्राय बिनि उनाव दङ एक्सट्रा सिंगेल 2 नाम्बारा सिंगेल नै जेबो गैफाया लोगोफोर नाय हाइ हेडबो गैया ड्राम्सबो गैया माबा किकबो गैया ड्राम्सबो गैया अब्ला 3 नाम्बाराव दङ लोगोफोर नैबे ड्राम्सआव दङ ड्राम्सआव 3 नाम्बार बिनाव दङ 3 4 5 4 5 जों लोगो ओरै जागोन लोगोफोर ओरै जागोन टुक टुक जानांगोन नालाय बिनावसो नै बेयाव अब्ला नै गिबियावनो दङ 1 नाम्बाराव हाइ हेडजों किकजों बिनाव दङ 2 नाम्बाराव सिंगेल बे एक्सट्रा जागोन हाइ हेडआ बिनाव दङ 3 नाम्बाराव हाइ हेडजों ड्राम्सजों बिनाव दङ 4 नाम्बाराव हाइ हेडजों किकजों बिनाव दङ 5 नाम्बाराव हाइ हेडजों किकजों 5 जों 6 जों जमा जाखागोन लोगोफोर नायनाय ओरै जागोन बिनाव दङ 6 नाम्बाराव दङ एक्सट्रा ओरै जागोन बे एक्सट्रा जासिगोन लोगोफोर नाय 6 नाम्बाराव हाइ हेडआ एक्सट्रा अब्ला बेयो 6 काउन्टनि जाबाय अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जायफोरानोखि दामग्रा अब्ला नोंथांमोना स्क्रिनशट मारना मोजां लाबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना नायनानै दाम अब्ला लोगोफोर आं दामना खिथानोसै नोंथांमोना लासैनो अब्ला नै लोगोफोर नायदो गिबियावनो दङ 1 नाम्बाराव हाइ हेडजों किकजों अब्ला हाइ हेडजों किकजों जाबा नै ओरै जासिगोन बिनाव दङ नै 2 नाम्बाराव दङ हाइ हेड एक्सट्रा ओरै जासिगोन बिनि उनाव दङ 3 नाम्बाराव हाइ हेडजों ड्राम्सजों अब्ला नै बिनाव दङ 4 नाम्बाराव हाइ हेडजों किकजों बिनाव दङ 5 नाम्बाराव हाइ हेडजों किकजों अब्ला ओरै जासिगोन बिनाव दङ 6 नाम्बाराव एक्सट्रा हाइ हेड एक्सट्राल' दं नै ओरै जासिगोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय ने 6 काउन्टनि अब्ला नोंथांमोना एसे स्पिड दामना खिथानोसै आं ओरै बेयाव 2 नाम्बारसो थांबाय 3 नाम्बारसो थांदों लोगो 2 नाम्बारसो नङा 3 नाम्बारसिम अब्ला दुक दुकटा होनाय लोगो लोगोनो होनबाय होदेरबानो जाबाय दुकटा ओरै बेफोरबायदि जागोन लोगोफोर अब्ला बियो बेफोरबायदि जासिगोन अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ थेवबो एसे लासै खिथाबावनो आं लोगोफोर जास्ट नोंथांमोना खनसेयावनो बुजियो अब्ला नोंथांमोना आं बिदिनो लासैनो बुजायगोन लोगोफोर नोंथांमोना खनसेयावनो रोंखानायनि अब्ला नै गिबियावनो दङ हाइ हेडजों किक बिनाव दङ हाइ हेड एक्सट्रा बिनाव दङ 3 नाम्बाराव हाइ हेडजों ड्राम्सजों बिनाव दङ 4 नाम्बाराव हाइ हेडजों किकजों बिनाव दङ 5 नाम्बाराव हाइ हेडजों किकजों बिनाव दङ 6 नाम्बाराव हाइ हेड एक्सट्रा अब्ला नै ओरै जासिगोन नै ओरै जासिगोन नैयाव 4 निफ्राय लगे दामखा लोगोफोर नै नोंथांमोना ओरै होदेरदो 6 नाम्बाराव ओरै एक्सट्रा जासिगोन बेयाव एक्सट्रा दं नालाय बिनि उनाव लगे जेरैफिनदो ओरै अब्ला बेफोरबायदि जासिगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुबाय माबायदि दामो अब्ला नोंथांमोना आं बेखौनो खिथाबाय लोगोफोर फार्स्टनिया ओरैमोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दा मोननैखौबो एसे स्पिडआव दामना खिथासिगोन लोगोफोर आं नोंथांमोना दिनै मोननैल' खिथागोन बे मोनसे अब्ला नोंथांमोना आं दिनै मोननैल' खिथागोन नेक्स्ट भिडिअ आरो नोंथांमोना आं खिन्थाबावगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं गिबिनिफ्राय नैबे फार्स्टनिफ्राय
मोननैखौबो आं स्पिड दामना खिथासिगोन अब्ला नोंथांमोना नायदो नै गिबियावनो दं ओरै बे फार्स्टनि थांबाय अब्ला सेकेन्डनियाव नायदो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा एबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लोगोसेयैनो आंखौ थुलुंगा होदो बेफोरबायदिनो भिडिअ आं जास्ट खालामनो गोसो जानाय बायदि अब्ला नोंथांमोना बेखिनियावनो आं फोजोबनो सानबाय भिडिअखौ अब्ला बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय